माजबाट पुलिसनि संदाननायजों 44 किल'ग्राम गांजा हमनो हायो। हमनो मोननाय गांजानि बेसेनखौ 4,40,000 रां बेसेननि होननानै आन्दाज खालामनाय जादों। उदालगुरियाव फिन पुलिसनि संदाननायजों गांजा हमनो हायो। थांनाय हराव माजबाट पुलिसनि संदाननायाव 44 किल'ग्राम गांजा हमनो मोननायजों लोगोसे 2 गांजा रोगाग्राफोरखौ हमनो मोननाय जायो। माजबाट पुलिसनि एसआइ कौशल चन्द्र नाथनि दैदेननायाव लालपानी पुलिस थानानि आइसि प्रणब बरुवा, एसआइ 𝙉𝘽𝙏 𝙇𝙞𝙫 एसआइ 𝙉𝘽𝙏 𝙇𝙞𝙫 मोनसे हानजानि स्रोत संदाननायनि गेजेरजों आसाम अरुणाचल सीमानि निजोरा सेन्टारनि साखाथि गुदु हाग्रा ओनसोलनिफ्राय बस्ता मोननै 44 किल'ग्राम गांजा हमनो हायो। निजोरा सेन्टारनि गुदु हाग्रा गेजेरजों गोबां बिबांनि गांजा रोगाबाय थानाय समाव हमनो हानाय जायो। हर खोमसिनि खाबु लानानै गांजा रोगाग्राफोरनि दोलोआ खारदोंमोनब्लाबो बिसोरनि 2खौ पुलिसा हमनो हायो। हमजानाय गांजा रोगाग्रा 2 सुबुङा माजबाट चुटिया बस्ती गामिनि 33 बोसोर बैसोनि बालिराम बसुमतारी आरो 2 नं धोनस्री गबसार गामिनि 42 बोसोर बैसोनि उत्तम नार्जारी होनना मिथिनो मोननाय जादों। हमनो मोननाय गासै गांजानि बेसेनखौ 4,40,000 रां बेसेननि जागोन होनना पुलिसा मिथिहोयो। बेनि उनाव माजबाट पुलिसा 𝙉𝘽𝙏 केसनि गेजेरजों नायबिजिरनायखौ जागायो। माजबाटनिफ्राय जतिन नाथनि रिपर्ट NBT लाइभ।